बेलाखे हामबाय এবং फुं गाहाम जिनि सोरांसाथि ताइसियारि टिभिनि बरक रत्न तामाने हले मोदिसा একটা वार्निंग टपिक्स जिनि त्रिपुरा समाज दरो शुधु त्रिपुरा समाजिया जिनि अन्य कमनि जातिफोरबो जों नुयो मोदिसा जे साख्लोम हाबमानि मानि जे बिनि जे प्राइवेट पार्ट हाबै थामानि हनै ताबो पारा पारा বিভিন্ন জায়গারও जों खानाও এবং बिनो तैयै बुलाय तगलाय बुथारलाय अंमानिबो जों नुयो गायबं खानाव गोबैनो मो एक्चुअली साइकोलॉजिकल एक डिजीज वानसक माने बरकनि जे बिनि साख्लोम विशेषभावे जिनि चालारनो बेसि साबार थायो बिनि साख्लोम हाबो हनै जों नुयो बफायो जिंथमरो जिनि हास्पातालाव बा বিভিন্ন জায়গা अनेक समय बा असाय रंदो थां बुद्ध रंदो थां ला जों मेडिकल साइंस जेतो जों साइंटिफिक भाबे जों बनो चिकित्सा खालायो आज पर्यंत आं प्राय 5000 नि ऊपर आं पेशेंट नायजा जिनि बरकनि जे साख्लोम हाबो हनै फाइमानि सिबिसिया आज पर्यंत कायहानिबो साख्लोम हामान नुगियो तबे ठीक किछु उइकनेस बिनि प्राइवेट पार्ट उइकनेस दङ अला जारा मानजानाय इउरोप बाय बक साइकोलॉजिकली weak माने मेंटली बकसा दुर्बल बक सागनो चंगै लामाया जे इ जे जिनि साख्लोम बो हाबमाया बनो बक चंगै लामाया ओइ बरक जेगन बकनो पाइतो माने बाय निजेनो तो अब तुलना थायनायो आगिनि बाय बाराय दावनि बाराय नायै तारपर बक साख्लोम हाबोनि भागाव आं जुदि साइ थांलाय ताबो मेडिकली जों एनाटॉमिकल सब्जेक्ट जिनि एनाटॉमिक दङ सब्जेक्ट माने एनाटॉमिक बोलते जिनि बासागने जे गठन सि गठन बाराय ब मानदि ब जगह तंनाय बाराय थाय तंनाय सि बुनति सांग जों सियानि नांग्रानाय जों जुदि नर्माल जुदि सियालाय जों एबनर्माल बाराय थाय सिनाय जिनि प्राइवेट पार्ट सब समय बो काराक तंया सब समय कोरैबो तंया बो एकबार तो काराक होनाय एकबार नरम होनाय एवं बो वेदर बायबो बो रिलेटेड कासांमा दिनो बो किछु चिकन होय तंनाय अला कलमा दिनोबो एकटु गज्जा होनाय ठीक सिबाबे जिनि जे टेस्टिकल सालारंनि बोबो आराय माथिं हलायबो साका कानाय माने होय थानाय कलमा दिनो हलायबो लथायनाय बोहा नर्माल किन्तु जों पारानि बरनो जखन इ साखो हाबोने फायमान नुबा ब बनि सिमान दिन बरमाय आकय फायो केबो खाय फायो नुहा किन्तु कोनो दिन आज पर्यंत बिसु हामानि आं नुगियो एबं बक चिकित्सा माले हामो चिकित्सा कोनो किसुया विशेष भाबे तामानथाय शुद्ध कोनो साइकोलॉजिकल जों ट्रिटमेंट थाय कोनो बारे बारे थाय तंथाय ला बनि जे मेंटालिटी जों चेंज मा थाने माने पॉजिटिव एटीट्यूड बा पॉजिटिव थिंकिंग बनो तयै बनो जों काउंसिल मा खायनाय लाइ किछु किछु रोग दं मानो विशेष भाबे UTI होनो माने यूरिनरी ट्रैक्ट इन्फेक्शन माने सुतैनाय लामानि जे इन्फेक्शन हलायबो अनेक समय रोग मानो किन्तु बो प्राइवेट पार्ट कोनो दिन हाबिया तो बे सुतैना बागै खियानि बाय कष्ट होनाय अनेक समय सुतै हलायबो योग जानाय बा अनेक समय तामानताय सुतै हलायबो साखुम हाबादि सांग जानाय तामाने बेसि योग मानि बागै बिनि बायनो सि समय जों तामागाय जों सिखौ सঠিक चिकित्सा जों डाक्टर दो थाङै बिथिबाते जाहलाय बो हामो विभिन्न टेस्ट दं आरो प्रयोजन नांनाय जों टेस्ट खालायो जों कोनो चिकित्सा खालायो बाय साननि कोरोना दामसबाय खालाय हलाय सागलम हाबो हनै बरक आमा थैलाय मगलायबाव निबुलाय गुबै गुबै थैना गामफाय ट्रिटमेन्ट खालायनायानि बागैबो आफाय थैना ना विशेष भाबे साख्लम हाबोनो थै माने आज पर्यंत आने रेकर्ड करै मानियो हजों तबे साख्लम हाबो बोलते जुदि आनुषंगिक कोनो रोग दंलाय रमदि ताबो कैंसर होय तहा बा डायबिटीज रोग मानजाय तहा बो एमनेसेबो शरीर दुर्बल ऑटोमेटिक बिनि तामानताय जे प्राइवेट पार्ट बोबो दुर्बल होनाय हलाय बो बाहागाना अनेक समय जे आनि प्राइवेट पार्ट से हाबै आं थैयो एक्चुअली से प्राइवेट पार्ट हाबै थैदिया बा प्राइवेट पार्टनि रोगनि बायले थैदिया बो थैयो हा बिनि आसल जे रोग डायबिटीज बा कैंसर अथवा आरो अन्य किछु रोग दंलाय से बुबाजे थैयो प्राइवेट पार्ट हामानिबे कोनो दिन थैदिया बो हामाया
Sar basically bo seru bo mas thomrok ba bo season awo nukjar bo ar isa sa saklum haba haba মানে বো বিশেষভাবে তামান তাই থ্রু আউট দ্য ইয়ার মানে একদম মাছিং গরম সব সময় দङ তবে বেশি বড় সময় হলাই কলমা দিন হলা কলমা দিন মানে একটা কারণ দङ তা কলমা দিন হলাই जोंनि ইউরিনারি ট্র্যাক্ট ইনফেকশন মানে सोथोनाय लामानि इनफेक्शन दङ तामाने जों थिगभाবে दै लोंया लाबा लोंफाबो सि समय जों मेला कलमो जोंनि बडिनि जे फ्लुइड बा जे दै बो बेसि कलम टिबे बेसि थाङो बिनिफ्राय जों स्टिमेटिया कम ला स्टुइ तामांनायखौ खूब गन हंनाय स्टुइ गन हंलाय सिरतो तामान थायनि इउरिक एसिड बेसि हंनाय इउरिया बेसि हंनाय क्रिएटिनिन दग बेसि दंनाय हलाय बोला स्टुइ तामांनाय स्टुइ गन हंलाय स्टुइ फुलायबो यगनाय माने इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन हंनाय माने गरम दिने बेसि इरोग साबाय साबाय थायो तो इसे रूमनि कापेनि बागै इसे रूमनि पासेनि बागै बाराय बाराय खला ट्रिटमेन्ट लाथाय बा तामरक खलायै तंहलाय उरुगो काफैया एक नम्बर दंहा जों फार्स्ट जुदि कोनो रोग हंलाय जों जे बरक सिनाय रमदि ताबो डाक्टर बा नार्स जों बरक बाय साकां कनसाल्ट टाइम नांनाय तामाने बक्सि सिनाय मोतामा रोग बक्साङा रोग निर्णय माननाय रोग निर्णय माने बोले जे रोग सि रोगनि मते चिकित्सा हंनाय आलाय 2 नम्बर हा तामा जों प्रिभेन्सन इज बेटर देन क्यूर जों सियो रोग अंमाने आगे जाते सि रोग अंगियातै जोंनि जेनो कारेक्सन टाइम नांनाय बोहा बाराय जेमन कलमा दिनो इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन माने सोथोनाय लामानि जे इनफेक्शन माने बजु दै लों होनलाय जों मिनिमाम 5 लिटार दिनो जों दै लों होनलाय इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन सरासर कम हनो 2 नम्बर हा चिनि चाबा लोंबा चिनि जे डाइट जों डाइटबो ठीक खालामना जानाय समय मते जों जानाय नांनाय आलाय जों स्पाइसी फुड माने मेला यगनाय जिनिस बा ऑयली फुड मेला थक गोनां फुड बोथोरना जों साधारणतः जों बनो एभॉइड खाय थायो आलाय आरो के आहा जों साइकोलॉजिकली जों ता मेला टेंशन दं अनेक बक टेंशन दं माने बावै जानाय समय जाया लोंनाय समय लोंगिया दं दा जों बहुत इसा टेंशन होनो जों बनोबो कंट्रोल मा खायनाय टेंशन जाते अंगिया दै जे मानदे जों टेंशन खाय सि टेंशन नि होते जों सागनो नोरैनो जे फायन नांनाय basa ar prokoha tabokto santala jebo hospital kanaro tongai rose loge treatment lamana like kasal ni borok niso basically tipro sala bolong bisio tomo like bo ara saru khalai boni bai tama ব্যবস্থা বা tama help ঠিক দङ अब बिसियो जेहेतु हास्पाताल कासालो किन्तु जिनि ताबक प्रत्येकटा जीपी एवं एडिसी विलेज काहा जिनि हेल्थ एंड वेलनेस सेंटर नि क्या दङ जिनि जे सब सेंटर आगे सि सब सेंटर जिनि सीएसयू नि दङ सि सीएसयू बक्तामा थाने बक्सियो इ सम्बन्धे बगाय যোগাযোগ खाय माने जे कोनो समय बगो इ रोग सम्बन्धे बनि आइडिया दङ बक जुदि कोनो कारणे बनो जुदि चिकित्सा खाय मेया हलाय अथवा जुदि काउन्सिलिंग खाय मेया हलाय बक और नियरेस्ट जे हास्पाताल दङ सि हास्पाताल को रेफार खायनाय सि हास्पाताल न जे डाक्टर दङ सि डाक्टर बनो सिबाबे चिकित्सा खायनाय sir aro जों नुवा जे पारा रवासनि basically जों तिप्रसा एरिया नो नुवा तामासो साकना हामानायबो हासन परा बा होननाय आलाय बनो निजुतो सामया हासन परा होननाय आलाय बनो বিভিন্ন জায়গায় थांनाय वाइन साला बा बरनदो थांगोनारो नाय आगोय रुमिति खाय बरन बतो खाय वहायनो डक्टर खिमान आलाय basically नो बनो दे तमा सानमुसु आं कम्युनिटी ने साने मुसुंनाय जिनि ताखु बुखुरना दिनि रखयानि मुसुंनाय तामाने हला इ जे गनानाय मानि लाय असाय बयदन थामानि बो एक्चुअली तामान आज पर्यंत कोनो प्रूफ करै ब असाय रक जुदि नायै जुदि अख्लाय मा हंलाय बक जतन फुनुक तो प्रूफ थायथु बो साथि नायै हंगिया सि असाय जतन फुनुक थु एबो जे गनानाय नुमानि आं आरखाय नुवाने बिनि माहां बिनि चेहरा जतन फुनुक थु आज पर्यंत आरखाय आं कोनो दिन नुबियो आं एकजन असाय नुबा आं सुनजा नों फुनु माजाय मादे फुनु मायान साव बो बाराय बागा हलाय प्रूफ करि लायतो जों कोनो दिन कोनो বিশ্বাস खायमिया एबं बो বিশ্বাস যোগ্যया कोनो दिन आराय हंगिया तामाने लेबो तामाने सुदु जिनि जातिनि द्रं थाय शिक्षित जातिनि द्रतमे इरु करियो तामाने ले बक साइंटिफिकली बक सियो निजेनो बक साइंटिफिकली अलरेडी बक एडाप्ट थाय बाजा जे म आराय अंगमाया बिनि बायनो बो अंगंगिया लाय जे ताबो हाचेन परा तै परा কত কিছু তার মন্ত্র জাদু মন্ত্র মানে एक्चुअली জাদু মন্ত্র বলতে কিছুই না
जादु मन्त्र जय तमो हमलाय तिनी जे जादु खाइ मानाय जत्तनो जादु खालायै मन्त्र रुवे बान रुवेबो बुथा खाइबो राजा नि हाम एक्चुअली बो प्र्याक्टिकल याबो सब बरकनि एकटा तामा বিশ্বাস अन्धविश्वास आरो कोनो किछु याबो अमो yang तिनी कयानि मुसुना चिनि ताखु बखो रनो विशेष भाबे चिनि एसटी हुनजानाय रनो फाइदि जोंसि असाय बुद्धिन थायावै जादु मन्त्रनो বিশ্বাস खाइजावै जों गुबै जेटा प्र्याक्टिकल जेटा साइन्टिफिक भाबे वैज्ञानिक भाबे जेटा सालाम जानाय एवं प्रुफ गोनां प्रमाण गोनां सिरजों खालायनाय सिरजों चिकित्सा लालायनाय शुद्ध जों मामांगिया जिनि सालाय जाति गरजार जिनि शिक्षित जाति रक बक सिर थाइ दं जों तामने थायां थाइबा जों तामने दाबो असाय बुद्धिन थाथाय दाबो पृथ्वीनि बरक ताल हापारेनै बाय औ तामाते खासिक लायो उ बारेखाय बक मार्स ग्रहरो थाइ तामा खाय बक जागा पारायनै तामा खायनाय गनते वान सब लायो जों तामने बाय दाबो जों इको संस्बाय जों थिले थाय तानि बाय जों उन्नति अंगियां थायलाय जों उन्नति माननांनाय साननों कहा साउथ डिस्ट्रिक्ट नि आवय कलासरा प्राइमरी हेल्थ सेंटर प्राइमरी हेल्थ सेंटर नों कहा इंचा बे नों इंचा समय आनि नि धर जिनि तिप्रस क्लब बसुक पार्सेंटेज ऑफ हेल्थ नि बागै फाय बा नोंना नों बा ट्रिटमेंट माने परे बा अलो हामैरो थां तबे मैक्सिमाम कलासरा हास्पाताल फाइनाय जे पेशेंट मैक्सिमाम चिनि बरक नो एसटी कम्युनिटी बरक सिबिसियो तमाते मैक्सिमाम रोगी तो चिकित्सा बाय हामनाय मतो रोगीसि माने मैक्सिमाम माने 90% बो हामै थाङो आरो 10% तो जेटा सिनि पक्षे सम्भव या बो एकटा तामान्तायनि कम्प्लिकेटेड डिजीज सि डिजीज जों लादोंने जों हायर सेंटर जों रेफार मारि हो एवं हायर सेंटर थाङै बो हामै फेमानि जों नुयो साननों बोसोर मेरन कहा प्राइमरी हेल्थ सेंटर नायगो आं प्राय 20 बोसोर कहा इ कलासरा हास्पाताल SAMYC आं दंमानि लाई नुहा जे इ जागाओ जोंनि बरग्र एक्चुअल निरीह जों खूब गोरै गान्दानो बिथिपारायनि पैसाबो अनेक समय गोरै तबे ताबक एटा सौभाग्य जे जोंनि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना बाय चीफ मिनिस्टर औ तामान्ताय जन आरोग्य योजना ये दुईटा योजना तमानि बिसिंतै चिनि बरक ताव मेला हेल्पफुल बरक चिकित्सा खायनि बाय रां पैसा खरस खायनो नांगिया बक बिना पैसाय इरो चिकित्सा माने थाङो दा जे नों जे योजना नायबो तामा निजे मादेमा कारे कार्ड दं इबो अलरेडी तामान्ताय बनि या दङ बनो जों अलरेडी बनो तामान्ताय कारि रोजाब हलाय जारा जारा गोरै ताबो जों बनो ताबो हास्पाताल बत्ती अंग फायलाय बनो आधार कार्ड लाय जों आधार कार्ड बाय लिंक खालायो बनो सि कार्ड जों इशू खालायो ताबो कोनो वाना थाय गोरै माने कार्ड गोरै फाव फायमाओ जों इरो कार्ड जेनेरेट खालायो सर आरो प्रफा पाइथाल पर जों नुजे काबामा कासाल बर फायो निद्र ट्रेटमेंट फायमा कारण दङ सर बो इसोरचे सिनाय कारण आं एकजन ख्रिस्टियान बरक आं जिसु ख्रिस्टियान कुर्तियाव थायो आं रोगिनो सेवा खायो नितो खालायो किन्तु आं कायतनो प्रथम साकांग दङ जिसुनो साकांग दङ आं बुनो किरिनो आं जे कुनो सामो आं आनि निजेनि बरक आनि बाय आनि बन्धु है आं बाखा खालाय चिकित्सा खालायो दा साथे साथे जिनि जे स्टाफ दंनाय र नार्स GDA बा सुइपार बबो खूब तामान्थाय इ रोगी रंनो निजेनि बरक हिसाबै लागो एवं सेवा शुश्रूषा आनि बागै बजत्त राजनि जे साबथारो निजेनि तामान्थाय बक जे तंमानि मन्दिर रंनो अनेक समय करि रंनो बबो खवा खने रुइ बनो हेल्प खालायो जों आरेखायनो मारेखाय जों EPS नो उन्नति खालायनाय जिनि रोगी रंनो जों बारेखा सेवा खालायनाय जों बनो प्रत्येक मासे आसु एवं आसु मानि परे ब जागा जिनि हामयासे हामयानि जों कारेक्सन थान चेष्टा खालायो एवं खाबो खालाय दं सर पाइथाल तामा मेसेज दंनाय जिनि तिप्रा सरनि बिसिङा ता काबामा जों बलं बिसिं जे जिनि एडिसि एरियानि बलं बिसिं तिप्रा सर ट्रिटमेंट लायर बिथिति मुदेग्ला सायर गांबाय सि लायर नों कहा इंजा समय कलासरा प्राइमरी हेल्थ सेंटर इंजा जों तामा मेसेज दंनाय जे अब थिमुदे समय फायै बनि जे मेडिकल फाइथाय जे कोनो लाथाय बदरन ते तामा सानसु आनि कयमानि दंनाय जिनि ताकु बुखुरमु जारा बिसिनि दंनाय बा गान्दा किन्नि दंनाय रास्ता गान्दा दंनाय बंनोबो जों
प्रथम जुदि कुनो रोग हलाय जों प्रथम हास्पाताल माथायनाय साब सेन्टार फाबंथु बा जोंनि हास्पाताल फाबंथु जों थाहै नांनाय दा बावनो सঠিक चिकित्सा होनाय एवं सঠিक रोग निर्णय खालामनाय बावनो तारमाने दाबो अनेक इनभेस्टिगेशन खालामनाय बागै फेसिलिटी जत जायगा दङ बनो छिर खालामनाय हलाय बिनि बाय आं कयनाय जाहाथे जों दाखु बुखुराव अजाय बैद्यन्द थायावै जों जेटा साइन्टिफिक वे सालाम मानि जे डाक्टर बा नार्स बंदो जों थाहै नांनाय हलाय 2 नम्बर हा आं सानि बना आरो कयनि मुसुंनाय जे विशेष করে যারা শিক্ষিত তনাই রক মাস্টার থেকে বা টিচার তনাই রক অথবা পঞ্চায়েত সেক্রেটারি তং বা বিভিন্ন ডিপার্টমেন্টের যে তনাই রক বকবো যাতে চিনি বড় রক যারা বুঝিয়ার जों जाहाथे बनो एडभाइस मानातै बनो हामयाव जाहाथे थायावै बैद्य अजान्द थायावै जाहाथे बिज्ञानिक भावे सालामजाक मानि हस्पिटाल जा थानातै सिरो थाने बाय बनो रिक्वेस्ट थाने बाय कयनाय आरो कि आं कयनो मुसुंनाय बनो विशेष भावे चिनि যারা রোগ বাই মানজাক যাক মানে রোগী রनो মানে যেখান সেখান থেকে যাতে বিথি চাইয়াতै जों अनेक समय लुम हलाय बिथि गला बिथि दुगान लाई जामान नुयो जों बो खूब मारात्मक बो आरो हामिया तामान लासि आरखाय थायावै हास्पाताल थानाय हामनाय बिथिनि अनेक साइड इफेक्ट दं बो बिथि बो जागा थानाय तामा हामिया खायनो जों सिया बिनि बायनो जेकुनो दखाननि बिथि लायावै हास्पाताल सांग थाङै हास्पाताल डाक्टर बा जुगाजुग खालाय बिथि जाथु आं बोनोसि कयनाय आं डक्टर शैलेन्द्र त्रिपुरा मेडिकल अफिसार इनचार्ज कलासरा पिएचसि हलाय आं इरनिनो कलासरा एलाकानिनो हामबाय